गिबियावनो आंनि आर'नाइ इउटुब चेनेलनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। अन्थाइनि दै आरो बिनि सायाव दिनैहाय बिनि टपिकनि सायाव सावरायनो लादों। दामानि चिरां जिल्लानि बेंटल हालामनि सालबारि गामियाव जोबोद अन्थाइनि दै लांफैनायनि भिर आरो काजोलगाव सुन्दारियाव बेहाय खांख्राइनि अन्थाइनि ढौ, बे मोननै जायगायाव चिरां जिल्लायाव दा अन्थाइनि गोहोम गोग्लैदों। दा बेंटल सालबारि आरो मोनसेया जाहैबाय सुन्दारिनि दुलिगाव होननाय गामियाव खांख्राइनि अन्थाइनि दै, बे मोननै सानि सायाव जोङो सावरायनो लादों। मानो होननानै बुङोबा काजोलगाव दुलिगावनियाबो दानसेनि थाखाय खांख्राइनि अन्थाइनि दैखौ भाद्र मासखाय बन्द' खालामनानै दोनथ'दों। बिथांमोनहा फोरमायनाय बायदिब्ला आसिन मासनिफ्राय दैखौ हरफिनगोन। मानो होननानै बुङोबा भाद्र मासाव जिनाखि दै हरगोन अन्थाइनि दै, बियो मोजाङै खामानि होआनो, बिनि थाखाय खाथिनाय नङा जाहैदों। बिनि थाखायनो बिथांमोनहा भाद्र मास दानसेखौ बन्द' खालामनानै आसिन मासनिफ्राय बिथांमोनहा खांख्राइनि अन्थाइनि दैखौ हरफिननाय जागोन होननानै खौरां मोननाय जादों। आरो बेराफारसेथिं बेंटल सालबारिनि जिनाखि अन्थाइनि दै, बेनियाबो 12 दिनसो बा 12 दिनसो बन्द' थाथ'दोंमोन। बिथांमोनहा मैयानिफ्राय होफिनबाय होननानै खौरां मोननाय जादों। मानो होननानै बुङोबा गोबां सुबुंनि भिर आरो गोबां सुबुंनि जिनाखि अधैर्य, माने रायजो राजाफोरना गोबां बे जायगायाव लोमसावलायनाय मानसिफोर जादोंमोन। बेफोरनि थाखायनो बिथांमोनहा निस्सय साननैसो बन्द' खालामथ'दों जानो हागौ। मानो होननानै बुङोबा अन्थाइनि दै लांफैग्राफ्रा जोबोद लैहोर लैहोर फैदोंमोन आरो बेहाय होख'लायनो हायैयाव गोबां उसुबिदायाव निस्सय गोलैदों जानो हागौ। बिनिखायनो बिथांमोनहा साननैसोनि थाखाय दोनथ'दोंमोन। आरो बे दोनथ'नायखौ खोनानो मोननाय बायदिब्ला मैयानिफ्राय बिथांमोनहा अन्थाइनि दैखौ होफिनदों होननानै खौरां मोननाय जादों। जाय बिथांमोनहा बेंटल सालबारियाव अन्थाइनि दै लांफैगोन, बिथांमोना खबर लानानै बिथांमोननिफ्राय दैखौ दा लांफैनो हासिगोन। मानो होननानै बुङोबा बिथांमोननिफ्राय मैयानिफ्राय होफिनदों होननानै खौरां मोननाय जादों। बेनिखायनो जाय बिथांमोनहा दै लायनो गोसो जानानै दंमोन, बिथांमोनहा जाहाथे बेंटल सालबारि हालामनि जायखिजाया सिनाखि सोरबा दङबा नोंथांमोनहा बेहाय खबर लानानै नोंथांमोनहा बे दैखौ लांफैनो हागोन। आरो आं आसा खालामो जाय बिथांमोनहा सिगाङाव जेरैबायदि बेबायदि ज' जाजाय लांफैदोंमोन, जाहाथे बिथांमोनहा मोजाङै डिसिप्लिनै नेक्स्ट टाइम लाङो। आरो बयनिबो जिनाखि आसा, इसोरनि सायाव फोथायनाय, जिनाखि अन्थाइनि बे दैखौ लोंनानै जुदि सुबुङा थारैनो मोजां मोनमारदोंबा बेमार आजारा, निस्सय बयनियाबो बेमार आजारफ्रा हामथों। आंहा बिनि सायाव इसोरनियाव मोनसे आर'ज, जाहाथे आजिखालिथ' बेमार आजारजों गोबां भुगिनाय सुबुंफोर दङ, जाहाथे बयनिबो बेमार आजारा जाहाथे आरायग्य जायो बे अन्थाइनि दैखौ लोंनानै। बिनि थाखाय आङो इसोरनियाव आर'ज गाबो। बिनिखायनो जाय बिथांमोनहा अन्थाइनि दैखौ लायनो होननानै बिथांमोनहा आसा खालामनानै दंमोन, नोंथांमोनहा खबर लानानै जाहाथे बेंटल हालामनि सालबारिनिफ्राय दैखौ लांफैयो। आरो जाय बिथांमोनहा काजोलगाव सुन्दारिनि दुलिगावनि जायनाखि खांख्राइनि अन्थाइनि दै, बे दैखौ नोंथांमोना लायनो होननानै गोसो जानानै दं, बिथांमोनहा भाद्र मास जोबनानै आसिन मासनिफ्राय बिथांमोनहा हरगोन होननानै बुंदों। होमबा बै समावहाय आसिन मासावहाय नोंथांमोना खांख्राइनि दैखौ खबर लानानै
लांफैबानो जाबाय। मानो होननानै बुङोबा जाहाथे नोंथांमोननि बेमार आजार हामोबानो जोंनि जाहाथे सासे गोग्गो देहा मोजां देहा जानाया मोनसे जोबोद बाख्नायथाव आरो जाहाथे बयनिबो बेमार आजार जिनाखि आसा खालामनानै फैदों बिथांमोननि जिनाखि साननाय बियो गासिबो जाफुंगोन होननानै आंहा फोथायनाय दङ। गोजोन्थों आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।